sa tinini bubagran bukta jabawa bahai boting no tabuk motamuti kwbangma elakani borok rok phai tongo kaisini haste no karibo asamni bo phailei tongo lamao borok train no khayi kai bubagara bai tabungo kok salaika bo oro 11 ni bisingo no phai sokpainai ebong chini 11 bo phaima log logino chini oro chini chai ninga tongmani je choba obo chung konai kai oro chini khwairong ni phai sokpaika ramchandra gat ni kwbangma chini warriors rok phai sokpaika ani block president rok ani TWF ni president rok unkoni borok phai sokpaika komalpuni chini meri song phai sokpaika amte aikaino amorpur rong ni bo kwbangma tini oro tabu mokolo khlaika phailei tongo tebo kwbangma gari chaklaya khale ani ramchandra gat অন্তত 25 টার উপর গাড়ি অন্তত আসিং অনলাইন ব্লেনা 100 কাছাকাছি গাড়ি ফাইনাই বে ফাইলাই তঙ্গ নিকাকাই চিংখা খালাयो ইন্ডিয়া গভর্নমেন্ট দাতি দাতি খাই চিনি কনস্টিটিউশনাল যে সলিউশন চিং যে সানমানি অবৈরি রিনা নুথুন जोंनो चबाव ताति खालायथुन जों नाया चबाव नखनानि एबा चिनि अधिकार जों सानो जों केबनि बिरुद्धे चबा खालाया कोनो राजनीतिक दलनि बिरुद्धे चबा खाया कोनो वायलेंस बो जों खालायनानै नाया बुबागरानि ककम स्राय के जों खालायो गभर्नमेंट अफ इंडिया दातिनो चिनि अ जे मानथायनो सुखुंबाय दिनाय अच्छा सानोर अक बुक चाले साब साब तंनाय तिनि अक बुक सा बुबागरा तंनाय एका बसाव आं सासुनो तंनाय नरक तंनानै नांगिया एकाय तबे जों चेष्टा खायनो जोंबो बनि लगिबो चाया जोंबो तंनाय कारण बुबागरानो सिनि आबो जों मोजां जायगा सिनि दफानि चबाबो बुबागरा सिमिनो ताकि चाया तंनायबा जों तिप्रासा अ हानि बसा जतन जों जतन अर जोंबो अक बुक सानो तंनानै हिनि तिनि अर फायलि केता अरे सय सयना बंनि बेखाति पजिटिभ फाया के न तो अक बुक सासुक लायनाय अबन रिजल्ट ता बंनाय नों तो चबाव तो कायसा तो बोथाय माननाय ब्लेना जों नाय तंनि नर अपेक्षा खायदि जों खालायो गभर्नमेंट अफ इंडिया खूब मियानि सिमिनो जोंबो बिभिन्न रिएबल सोर्स जों सायमाका बरो नाय तंगो हैकाय जों खालायो तिनि चबानि बिसिंथिनो जों चिनि मानथायनो गुबै फाय माननाय एबं अबो चिनि कॉन्फिडेंस दंगो फायनाय चिनि मानथाय जों माननाय आपके चबा केनो रिजल्ट माननाय न माननाय अबो जों सायनो मान सर अक्टोबर मास नि बिसिङनो तिप्रामो खबै गभर्नमेंट इंडिया एग्रीमेंट फाइनली कक दं हे खानामानि ताबोसु जरा ताबुकबो माया एतरेन अमहाय कक रिखो आवन बागै बुबाग्रा हांगार स्टाइट आसंनानि नांखा तामो सलिता दिलिबो बमहाय कक सालायके अब गया जों एक बसरखा गभर्नमेंट बे कक सालायमानि बरक साका दिबनक लास्ट चिनि जत द्राफ्ट जों जतन नायबिखा चिनि जेबो करक जतन खायके जतन ठीक दंगो आंनरनो कक साका चिनि चबानि बिसिंथि तिनि जे चबानि बिसिंथिनो जों मानथाय अरनो हाथाय कतरनो मानथाय सुफुंगै जों अरन किफिलनाय अब जों कॉन्फिडेंस रिसायमानो जों अरन हयतनो तिनि बुबागरानि बिसिंथिनो जों अरा आसुगो अक बुकसा तंगै तिनि मानथाय तलांगै जों किफिलनाय अरनि अब जों स्राय सायरिमान सर किसे हाउसे गानो जे नों दिल्ली तंफ्रो वायरल नङै तमने सोशल मीडिया वाक टक रो पियारन पैसे तिप्रासानि कैसे गाहाम फासिउ फाइ दं जे वायरल नङै तमने अबनो ते लोकर गोबांमा सुनमुं आसैजाक अबनि सोर्स दाम दते वाक टक या माने आनो खरकसा कक सुंनाय माने सिंकाता जर्नलिस्ट खरक सिंका जेसा कामियाम चायो माने खबर काहाम खानानानि बागै वाक टक रो तैलायजाक माला फालफुना तैलायजाकनि सामाने का आं साका आबो दातिनो सोंसाय माननाय ता वानादि उंगुइ तंगो हेकाय एक्चुअली अर जत किसुनो ठीक न तंगो का टेक्निकल किसु ता अंकनि बागै आबनो ताबो उंकंनाय आं नंनो सावा बुबागरानो अ सबानि बिसिंथिनो जोंबो थायतलाङै थानाय मले आं स्राय खनो सायरि मानो सर आसामनि खरक बुजुक फाय दंना आसामनि गोबांमा बरं आनो फुन खायका जोंबो दिनो थांका करिमगंजआव आरो चिनि दिमासा आरो चिनि तिप्रासार गोबांमा दंगो चिनि मेरिबो थांजा आं बाय आरो जों प्रग्रामाव थांलायमानि ब्लेक खातुम खाजा बरगबो मिया कायसे चेनेलबो बरगबो साका बरग फाय दंगो बरग धर्मनगुनि ट्रेन नमि आरो सकपायनो निको बुदाय सकपायनता काचिनि मेरिबो थिया साय कायजावानि